गिदिर गिदिर जा इन्टेलेक्सुयेल बर' इन्टेलेक्सुयेल आसामनिबो जा बाहेरायाव थानाय बर'फ्रानो जा जों खबर लाहरदों जोंखौ फन खालामहरदों आरो जोंखौ बरायदों बिथांमोना नोंथांमोनानो एकमात्र मोनसे आफाद बिकेडब्लिउसिनि बाहेरायाव दा जा थालांनाय बर' हारिनि जेंना बे जेंनाफोरखौ नोंथांमोनासो सुस्रांनो हागोन बेबादि खोथा जोंनो एडभाइस हरदों बे एडभाइसखौ जों बरायदों जों बिराद गोजोननाय मोनदों जोंखौ बिब्दि बरायनायाव सरकारखौ खावलायनाय माने दा बे इलेक्सन जायैनि बेलायाव जों एसे लाजिनांथाव जादों मानो होनब्ला जों समानै जोंहा बड' पिस एकर्डआव बिटिआरजों जों बिकेडब्लिउसिजों जयै सिगनेटरिमोन नाथाय बिटिआरआ अलरेडि इलेक्सन जानानै सरकार सालायगासिनो दङ खिन्थु बिकेडब्लिउसिआ दिनैसिमबो इलेक्सना गोजाननि बाथ्रा भिलेज नटिफिकेसन आरो कन्स्टिटिउन्सि नटिफिकेसनखौनो दिनैसिम क्लियार खालामनो हायाखै बे क्लियार खालामनो हायैनि जाहोना बे बिकेडब्लिउसिनि मेम्बारफोर आरो इउबिपिअनि सोद्रोमाफोर बिथांमोना गभर्नमेन्टजों थोंजोङै रायज्लायनो हानाय खाबु मोनो जों बिथांमोनखौ खावलायगोन जे बिथांमोना जुदि बेफोरबायदि खामानियाव जुदि गोब्राब मोनदोंब्ला जों दा गोजानै जाजानाय Ubpf जोंनो हगारना हो जों सरकारजों रायज्लायगोन सरकारखौ नारसिनगोन जों थाबनो इलेक्सन नांगौ मानो होनब्ला उइदाउट इलेक्सन इन्टारिम बडियाव मालाबाबो जों थोजासे थाखा फैसा मोननो हाया आरो बे काउन्सिला दिनै दं गाबोन गैया गभर्नमेन्टआ गोसोबादि बे काउन्सिलखौ सालायो बेबायदि गाज्रि कमेन्ट होग्राफ्राथ' मा होनोमोन जाय गाज्रि बिसोरसो गाज्रिखौ नुहुरो नालाय गतिके जोंनि कमेन्टआ जोङो टु दा पइन्ट जोंनाव जों लेखाजों जोङो अथेन्टिकेलि जोङो रिप्लाय होयो जोंनाव अथेन्टिक दङ नोंथाङा सोंनाय बायदि गोबां मानसिफोरा गाज्रि कमेन्ट होयो नाथाय बिथांमोना नलेज गैया बिकेडब्लिउसिनि सायाव नलेज गैया बिकेडब्लिउसिनि गेजेटनि सायाव नलेज गैया बिकेडब्लिउसिनि आयेननि सायाव बिथांमोना नलेज गैया जाय नलेज गैयैनि थाखाय बिकेडब्लिउसिआ मोनसे 6 सिडिउलनि बाहेरायाव थानाय मोनसे काउन्सिल दिनै जोंनि गेजेराव 6 सिडिउलाव थानाय मानसिफोराबो सासे सोद्रोमा सासे चेयारमेन जादों जों बेयाव लाजिनांथाव बाथ्रा बे काउन्सिला 6 सिडिउल एरियानि मानसिनि थाखाय नङा बे नन 6 सिडिउल एरियानि मानसिनि थाखायसो दा बेबायदि खोथायाव दिनै जोंनि चेयारमेन अनिल बसुमतारिया कार्बि आंलंनि दिनैसिमबो भटार बेबायदि मानसिया माबायदि बिकेडब्लिउसिआव चेयारमेन जाखो बे खोथायाव जोङो माने बुंनोबो जों माने लाजिनाय मोनदों आरो बेबायदि बाथ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा बिकेडब्लिउसिनि बिथां EMGM बिथांमोना मोनथियोना मिथिया आं मिथिया खिन्थु बिथां अनिल बसुमतारी बिथाङा चेयारमेन जानो मोननाङामोन एज पार एक्ट मथे कन्स्टिटिउसन मथे बिथाङा चेयारमेन मासिखौ मोननाङामोन EMबो मोननाङा GMबो मोननाङा बिथाङा आउट अफ बिकेडब्लिउसिनि मोनसे कन्स्टिटिउसन बायदिब्ला बिकेडब्लिउसिनि आन्दाराव बोरै जानो बेयो 6 सिडिउल एरिया काउन्सिल बेयाव एक्टआव लिरनाय दङ 6 सिडिउल एरिया बा बे बिकेडब्लिउसिनियाव गोग्लैया बिथांमोना कन्स्टिटिउसनखौ फल' खालामाखै नामा बे ओंखारदों आरोखि एक्जेक्टलि कन्स्टिटिउसन फल' खालामाखै दाखालि जों रनज पेगु दाङरियाखौबो निउसनि गेजेरजों फोरमायहरदों जे नोंथाङा एसे कन्स्टिटिउसनखौ फल' खालामनानै जोंनि बिकेडब्लिउसिनि सोद्रोमाफोरखौ एसे नायगिदिं नोंथाङा बिजिर नोंथाङा सासे ट्राइबेलनि मन्त्रि बे हिसाबै नोंथांनाव पावार दङ नोंथां नायबिजिरनो हायो दा बिदि खोथा होननायाव दाखालि बिकेडब्लिउसिनि डिपुटि चेयारमेन बे अनिल बसुमतारी खोथा होननायाव आंखौ हिन्दी सिनेमानि नायक सिनेमाखौ नायनो होदों जे नायक सिनेमायाव माबादियै अनिल कापुरखौ जों माने सानसेनि थाखाय मन्त्रि बानायदोंमोन नोंथाङा बेखौ नायनानै ला अब्लानो अनिल बसुमतारीखौ चेयारमेन बानायनाय खोथाखौ नोंथाङा मोनथिगोन होननानै आंखौ लाजि फोनांनो नाजादोंमोन नाथाय बिथाङा मोनथिया हिन्दी सिनेमा मोनसे काल्पनिक इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्स बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सचेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन।
सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।